Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रोडक्शन यूट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आङो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स गाइस आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैलायबाय जोङो दाबसे जायगायाव आलासि जानो थांनो नागिरदों आरो लोगोफोर। बे आलासि जानो थांनायनि मेन जाहोनानो जाबाय सासे जोंनिनो मामि जानायनि फिसालानि हाबा दङ आरोना। बेनि थाखाय जोङो एसे हेल्प हैनो नागिरदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोसेनो आरो बिहाव जानाय लाहानाव आलासिबो जाहैगोन आरोना। ओमफ्राय जों दा थांगोन आंनि हासबेन्ड आरो बिखुमजो आं ओमफ्राय फिसाजो आरोना। जों जयै थांगोन। जोंना स्कुटि गंसेयावनो कारफोर बादि साब्रै साबा जाबनानै थांखायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो नोंथांमोननो बेखौ जों थांनायखौ आरोना लोगोफोर शेयार खालामसै होननानै आङो ब्लग भिडिअ लाना फैबाय। स आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ बयबो नायनानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होगोन। थुदु बिदिब्ला जों थांसै। बामोन गान सफैबाय जों दानो खस्थ'यैब्लाबो बामोनगाव दखानाव सा लोंहैनोसै। नै दायो जोङो जोंनि जाथिफोरखौ लोगो हमनानै दखानाव बेयावबो साहा लोंबोबाय। ओमफ्राय नै आलु सिन्दा हरबावबाय, दाउदैबो हरबावबाय। नै मामिया हरै बेनो जाबाय बामोनगाव। फैफेराखैमोन दिनैसो जाथिगोन जाखानो गिर्जायाबैनो दा। नै लोगोफोर बामोनगाव बाप्टिस्ट चार्च ओरैबायदि मोजांखा। ओरै नै सोरानबा फुख्रि गामि हाबनाया बेनो। बिसा हनै बिबाजै बिबोनां लाना खारलायबाय बाइकआ खिबु गोलावबाव। नै लोगोफोर मोनफैबाय जोङो। नों जायो जासुलि ओइ मामा बैसो मोजांनो बैयो औ बे नायलाय मामा नायनि ओंखाम जानोसै जों लोगोफोर नै दायो। गोजाम जालांबायनि न'आनो अमा ओइ सासे नागिरदो खोमा। दिदि आबौखौ सेबाय ने मैनिफ्राय फैनानै ने। सियाखै मोजां सोने नों आबै ने। आबै आब' दिदि नै आंबो लांबाय। मोजां दिदि होनबाय थादोंमोनलाय। दिदि दे जिरायखौलाय थाब जालागुलिनिसो ने आबैजों नै गेलेदों नै ब्लेसिंआ गेलेदों जोंनि ब्लेसिंआ। दे फै दे हाय गाइस दे बाम दे लोगोफोर नै दायो जोङो न' मोनफैफिनबाय आरो बांद्राय गोजानबो नंखायामोन नालाय। ओमफ्राय जों दा मोनफैबाय आरोना। थांनायावबो भिडिअ लानो हायासै लामायाव, ओमफ्राय फैनायावबो लानो हायासै मानो होनबा जोंना स्कुटियाव साब्रै नालाय खस्थ' जायो। ओंखायनो आङो लामायाव भिडिअ लानाय जायासै आरोना। ओमफ्राय जों डाइरेक्ट सहैबाय भिडिअ लाबाय जा हायो ससेबाबो। ओमफ्राय आरो नै दा न'आव मोनफैलायबाय आरो दा लालायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय गोजोननाय मोनबाय जोंहानि बाबानि बिमानि आबै आरोना आबैनि फेमिलिफोरखौ लोगो मोननानै आरो
ओरैबायदि गोजोननाय मोनबाय गामिया बिराद मोजां फुराना गामि नालाय लोगोफोर ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनलायगोन दे बाय बाय